बिटिआर सरकारनि खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल दोलोआ फिन आरोबाव गोख्रोंसिन जाबावदों। दिनै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि 14 नं चिरां दुवार बियाबाव खेबसेयैनो सा 428 सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जायो। मेडियायावथ' सैथो खोन्थाखौ बुंनो लुबैयो दानो देरहासारा गन्थंआव दै हाबहैलायगोन। ओंखायनो माथो बुंनो जायखिजाया बिपिएफनिफ्राय एसे स्रि स्रि खोन्थानोसै आं 428 जयेन जादों दिनै 40 नं चिरां दुवाराव 428 बे कमप्लिटलि बिपिएफनि सानैसो कंग्रेसनि दङ। गर्जन ना मा नाममोनलाय बिथांनि माखासे मेम्बारफ्राबो जयेन जादों। गाबोननो दावराव खालामगोनलाय नामा नोंथांमोना देरहासारजों गरदनजों बागदावखांनो हागौ 428 ना धेमालि नङाथ'। फारसेथिं हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ आरोबाव गिदिर खहा जाबावदों। दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन जानाय बांसिन सोद्रोमाफोरानो बिपिएफनि आरो कंग्रेसनि। खुंग्रिं ओनसोलनि फरायसालियाव खुंनाय मोनसे हाबाफारियाव दिनै सानसेनि गेजेरावनो गोबां सोद्रोमाफोरा दोलोआव जयेन जाफैनायखौ गोजोननाय फोरमायो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया। बिथाङा गावनि दोलो आरो बियाबाव जयेन जाफैनाय गोदान सोद्रोमाफोरखौ बरायो। गोबां सोद्रोमाफोरा जयेन जाफैनायखौ लानानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बिपिएफ दोलोखौ फारसेनिफ्राय बिबुंथिजों गाग्लोबो। बबेखानि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआ माब्लाबाबो खुंथायाव फैफिना होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बिथांमोननि आं माबाफोर जाहोन होननानै थोंजों बुङोब्ला बेनो खोन्थाया बिथांमोना कमप्लिट बिटिसिनि जेसेबां बिपिएफ सापर्टार दङ बेखौ लानानै दाखालि मुसलपुरनि मोनसे जायगायाव कनफारेन्स खुंदोंमोन। आं दा माने जाहोन होननानै बुंनाय बिथांमोना देखायफिननो नागिरगासिनो दङ गावसोर सरकाराव फैफिननो हागोन नामा होननानै। खिन्थु रायजो राजाफ्रानो सिनायथि होगासिनो दङ जे बिपिएफआ आरो फैनो हालिया। मानोना बिपिएफ होनोबा हाग्रामा बेखौल'सो मिथियोमोन। हाग्रामानि दादागिरिनि थाखाय गुबुन मोनसे पार्टी गैयिनि बै समाव बिपिएफनि मानसिफ्रा बै पार्टीखौ नागारना फैनो हायामोन, गिनाय दङमोन। बोरैबा अहेफ्राव जोगोन नामा, आदैफ्राव बुगोन नामा, गाहेगोन नामा, गायथेगोन नामा बेखौ गिनानै फैयाखैमोन। दाथ' बेथ' मा होनगोन दिफां जाबाय गैला बिनि साननाय हनाय। आं नोंथांमोननो खोब बावैसो खम समनि गेजेरावनो मोनसे हाग्रामानि मेसेज होनो थांगासिनो दङ, एसे धर्ज हमथ'। आरो बे जेब्ला समाजनि गेजेराव बेरखांजोब्बाय हाग्रामानि जेसेबां सापर्टार दङ बिसोरो इउपिपिएलआव आरो दोलै नोगोरै हाबफैबावगोन। बिपिएफ हाग्रामा थैयासिम सान्दिथ' बिपिएफआ थागोन। बिपिएफ हिसाबै हाग्रामायानो सिनायथि नालाय आरो हाग्रामानि अनगा रावबो बिपिएफ गैलिया। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।